खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव लोगोसे जों बे मार्केटखौ नायदिंनो फैदों फुंबिलि सम 7 बाजिसो जाबाय बेवहाय जों गोबां माने बाजार जागिरि जा हाथाइ जागिरि बिथांमोनखौ नुनो मोन्दों लोगोसे मैखोमै बेवहाय माखासे जोंनि बर' हारिनि जा अमा फिसा लकेल अमा बेवहाय मोननाय जायो जों नायदिंगासिनो दङ लोगोसे नोंथांमोननो दिन्थिलांगोन दिनैनि बे ब्लग भिडिअ'आव बे सेरफांगुरि हाथाइनि गासै नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन बोथोरा जोबोर खुवा अब्लाबो नैबे समाव गोबां बाजार जागिरि लोगोसे गोबां फालांगिरि बिथांमोना बे जायगासिम सफैदों एक्सक्लुसिभलि नोंथांमोननो दिनै बे हाथाइनि गासै नुथायखौ दिन्थिलांगोन स' नैबे समाव जोङो दङ नैबे सेरफांगुरि मार्केटनि दाउनि बाजाराव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोबां रोखोमनि दाउ बेवहाय खोनानो मोननायाव गोबां दाउला खासिबो मोनो होनना बुंदों स' जों नायदिंनि दाउला खासिया माबायदि नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे हांसो बेवहाय गोबां हांसो मोननाय जायो लोगोसे बेवहाय फारौ बेवहाय गोबां मोननाय जायो स' मार्केटआ जोबोर मोजां नैबे समाव गोबां बायगिरि बिथांमोना बेसिम सफैदों लोगोसे जों जा सेरफांगुरियाव जानाय 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालियाव जथुमाव जों बाहागो लाफैदों दिनै बिथांमोननि 3थि सान जोबथा सान बेनिखायनो जों फुंबिलि समाव दसे सम मोननायनि थाखाय बे सेरफांगुरि मार्केटखौ नायदिंफैदों लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोननो जों बे सेरफांगुरि हाथाइनि माखासे नुथायखौ दिन्थिलांगासिनो नुनो मोन्दों बे बाजाराव दाउला खासि जायखौ जों खासि खालामना दोननाय जायो बेसेबांसो दाम बेयो 850 बेसेबां केजि जागोन बे 2.5 केजि जागोन ओमफ्राय बेसेबां बोसोर जाखो बेखौ खासि खालामना दोननाया बारा गोबाव जायाखै बियो 8 माससो जागोन 8 माससो जागोन आरो ना 850 850 रुपिसाव बिथांमोना बे दाउला खासिखौ फानगोन लोगोसे खोनानायाव बे जोबोद टेस्टि जागोन लोगोसे बेनि खुंगुरफोरखौ नायोब्ला एक्चुएलाव जोंनि जा दाउला बेनिख्रुइ बांसिन डिफारेन्स जायो लोगोसे देरनाया गोबांसिन जायो नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे दाउला खासिनि नैबे सेरफांगुरि मार्केटआव मैखोमै बेवहाय गोबां अमा फिसा फाननाय नुनो मोन्दों लोगोसे जों दा समाव दङ नैबे दाउ फिसा बा दाउनि बाजाराव लोगोसे बेवहाय मैखोमै जोबोर बर आरो नैबे समाव थाबैनो जोंना ख्रिस्टमास जानो थांगासिनो दङ ख्रिस्टमास डेआ फैबाय लोगोसे गोदान बोसोरनि जिखिनि जों पिकनिक एरेन्ज खालामगोन बा गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि पिकनिक एरेन्ज खालामनायनि थाखाय बेवहाय गोबां फालांगिरि बिथांमोना दाउफोरखौ बायथुमगासिनो दङ लोगोसे मैखोमै बेवहाय जोङो दाउला खासिखौ गोबां नुनो मोन्दों बिथांमोना बुंदों 8 मान्थनि जा दाउला खासिनि दामा मथा मथिके 2.5 केजि जागोन बेवहाय 850 चार्ज खालामदों स' नोंथांमोना बे जायगासिम फैनानै दाउला खासिखौ बायफैयो स' नैबे सेरफांगुरि मार्केटआव मोनसे मोजां नुथाय नुदों जों नुफेराखैमोन एक्चुएलाव नैबे अस्ट्रेलियान दाउनो बियो बिथांमोना मासेयाव 200 रुपिस करि फानो बियो नियार एबाउट 2 केजिसो जागोन बिथांमोना बेखौ अस्ट्रेलियान बुंदों बे लकेल आरो जोंनि जा बयलार बेजों फार्टिलाइजेसन खालामनानै बानायनाय अस्ट्रेलियान दाउ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे मैगं थाइगं मार्केटनिनो गिबि नुथाय बेवहाय नोंथांमोना नुदों बेबायदि मैथा जों जायखौ मैथा बुङो बेखौ बिथांमोना बे फिथाइ थायनायखौ बजा सिस्टेमै फाननाय जायो स' आं सोंनो नाजागोन बे मादैनिफ्राय बेखौ बेसेबाङाव फाननाय जायो बेखौ बेसेबां फाननाय जायो मादै मुथा मोनसे 15 थाखा बे 15 थाखा ओमफ्राय नैबे मोनसेया 10 थाखा बेखौ न'आवनो फोदोंमोन ना बायनानै लाबोनाय जायो न'आव फोनाय थिगानो दङ बेयो जोबोद टेस्टि जागोन नैबे समाव मैथाया माने जेला फिथाइ थायो बेखौ मेजेम जायो होनना बुङो जोंनिया ना बे फिथाइनि जा बिगुर बेफोरखौ जानो हायो लोगोसे बिलाइआथ' गैला होमबाबो नैनि बे फिथाइनि जा बिगुर बाहागो बेखौ जायो लोगोसे साइन्टिफिकेलि बेखौ जेलि जा जों जेलि जायो बेखौ जेलि बानायनायाव बाहायो स' गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे सेरफांगुरि मार्केटनि फुंबिलिनि बाजार बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे मैखोमै मैगं बाजार बेवहाय जोंनि बर' आइजोफोरा बेबायदि बिजनेस मावगासिनो दङ स' बे मोनसे मोजां जोंनि कारण जों बिजनेसनि फारसे आवगायनो हादों बेवहाय गोबां बर' आइजोफोरा नैबे समाव मैगं फानगासिनो दङ लोगोसे नैबे सेरफांगुरि मार्केटआ 31 नं राजा लामानि जोबोर साखाथियावनो बेयो दिनै मानडे समबाराव बेवहाय बाजार जायो फुंबिलि समनिफ्रायनो नैबे समाव गोजां बोथोर लोगोसे जोबोर खुवा खुदों अब्लाबो गोजांनायखौ दोनथ'नानै बिथांमोना गावसोरनि थांना थानायनि जिउ राहा लामा हिसाबै नैबे बिजनेसखौ मावदों लोगोसे बेवहाय मैखोमै जों गोबां बर' हारिनि मैगं थाइगं नुनो मोन्दों बेवहाय लाफा मैगं नुनो मोन्दों बेबायदिनो बेवहाय सिबिं मटर लोगोसे बे थास'
थास' बेवहाय नुनो मोन्दों हाइजें बेबायदिनो जोंनि बर' आइजो बिथांमोना बेबायदि गोबां बिजनेसनि फारसे दावखोलांगासिनो दङ लोगोसे बे मैगं बाजारनि माखासे नुथायखौ आं दिन्थिलांगोन। नोंथांमोना नुगासिनो दं बेबायदि जोंनि बर' आइजोफोरा गोबां मैगं फालांगिजों लोगोसे नैबे मागो दमासि फैगासिनो दं बेवहाय माइब्रा माइरं फाननाय नुदों बिथांमोना सिबिं सबाय बायदि जोंनि दा मागोनि जा दमासि बोथोराव नांगौ बेखौ बेवहाय फाननाय जों नुनो मोन्दों बिथांमोना जोंनि आगोमा मैगं लाफाजों लोगोसे गोबां लाइ मुला बेबायदि बोथोरनि मैगंखौ बे मार्केटाव नुनो मोन्दों लोगोसे मैखोमै बिथांमोना नैबे समाव माइब्रा माइरं फाननायखौ जों नुनो मोन्दों बेवहाय सिबिं सबाय बायदिखौ जों नुगासिनो मैगंनि बाजाराव आंनि लोगो सासेया थाबोदों बेखौ जोङो रकि टकिनि जोहै लिंहरगासिनो दं बेवहाय नेटवर्कनि जोबोर प्रब्लेम जादों नोंथांमोना माने बेवहाय 52 जा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्राम जागासिनो दङ बेनिखायनो बेखौ जों लानानै इउज खालामगासिनो दङ। नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे 31 नं राजा लामानि साखाथियाव नांजाबनानै थानाय सेरफांगुरि बाजार बे सेरफांगुरि बाजारा फुंबिलि समावनो जायो जों फुंबिलि समाव बेवहाय बेरायग्लांनो फैदों मैया समाव जोङो सेरफांगुरियाव जा 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमा जादों बेवहाय जों बाहागो लाफैदों स' फुंबिलि समाव सम मोननायनि थाखाय जों बे सेरफांगुरि हालामखौ नायदिंदों बेनिनो दिनै समबार बाजाराव नैबे सेरफांगुरि हाथाइनि नुथायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे बे हाथायाव बेरायनानै जों जोबोर गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला बेवहाय मैखोमै गोबां जोंनि दाउ फालांगि नुदों अमा फालांगिफोरखौ नुदों जोंनि गोबां बर' आइजोफोरा बेवहाय फालांगि मावदों लोगोसे बेवहाय देसि अमानि फिसाखौबो मोननाय जायो लोगोसे देसि अमानि बेदरफोरखौ मोननाय जायो नोंथांमोना सम आरो खाबु लाना बेसिम बेरायफै बियो जोबोर मोजां मार्केट स' नैबे समाव बोथोरजों गोरोबनाय माखासे मैगं थाइगंखौ जों नुनो मोन्दों लाइ लाफा लोगोसे जोंहा दमासि सम सफैनोसै बेनिखायनो गोबां बर' आइजोफोरखौ बेवहाय जोंनि जा माइब्रा माइरं सिबिं सबाय फाननायखौ नुनो मोन्दों स' दिनैनि बे ब्लग भिडिअ'आव आं नोंथांमोननो बे सेरफांगुरि मार्केटनि गासै नुथायखौ दिन्थिनो नाजादों लोगोसे खावसेखौ दिन्थिबाय बोथोरा जोबोर दोमैलु खुवा खुगासिनो दङ स' भिडिअ'नि क्वालिटिया मोजां जायाबो जानो हागौ स' दिनैनि बे सेरफांगुरि मार्केट नुथायखौ दिन्थिनाय भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोसे फैबाय थानाय समाव माखासे गोदान ब्लग भिडिअ'जों नोंथांमोनजों मोगा मोगि जागोन लोगोसे नैबे 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जुथुमानि माखासे ब्लग भिडिअ'फोरखौ नोंथांमोननो थाबैनो दिन्थिगोन स' दिनैनि बे ब्लग भिडिअ'खौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै